Ale. Ma थैजोब्बाय नामा माबाया गुगाबाय बाहाया ओइ माबे बिदियानो ओंखारजोब्बाय नै बेफोर बिमा गोजाखौ न' बोरैनाय नुखाखै बोरैनाय नुयो र' बैलाय नै बेसो बाल्थिं लायान एता ओइ बाहाया खामबाय ओइलाय गुगाबाय मोनसे ओइ नै ओइ इयाव गैया होनना थांबाय खालिसि जेबो गैया ये खालि बाहागो खामथ'ना र' गलांगोन आंनिया बरिया जादों टायरानो दं ए गलांजोबबाय र' बेलथेना इमान भय खासे इयो जों मानो दै नाङोलाय ओइ गजोब्बाय बिदिया ओइ बाहाया खामजोब्बाय नै बिदि बारा जायाखै तिनतला ना साततला इयाव बिमा दंजोबो ना दा नैबे खोलोबसेखौ सेफाय बास आरो इयाव दुइ कलब तिन कलब दङ मादि सिफायगोन दायखौ नै बाख्लायाव हाबना थायो बिमाया बिराद दुस्थु एक दुइ तिनि तला सारि पाँच तला खालि गोजासो बुझले बिदि साइड साइडआवल'सो जादों गुफुर हेथेनायावल'सो दङ बाखियाथ' खालियालाय बारा बिदि जायाखैलै बाल्थिंखौ ला सलाय जों न' जला लुं बेरे मोनदों गाइस नामा मा बुंगोन नै दिखौनो नायना गामा बाथ्रा गैया नोंनि जानाया जाखायो नों होननाय खोनाबाय आं सावसुआबो होमबा गगोना गनाय होननाय गिदिर सावनांगोन दां होफैनो हाया मा होफैनो होबा अर्डार मोनबानो होफैयो आं ओइ सालाङोनो गाबोन बेलासि नों सावस्रिनांगोन आयै आया सावस्रिना लाबोथ'र' है माखौबा सावनांगौ माखौबा सावगोन नोंहा रोंखायो आगोलनिफ्राय प्रेक्टिस आं गिदिर गिदिरखौ जागोनलै नोंसोर फिसा फिसा बिदि जादों दासो फित्र' ओइनै नाय दोनदोलै ओइनै नाय नैयाव नायदे फिसा फिसा साइडआव ओमफ्राय साननैसोनि उनाव इसोर बिमा जागौमोन ना ओमफ्राय इसोर फिसा जालायसिगोन आरो इसोर उरायलांसिगोन इदि आरो साबो जोब्बाय इनै गुमै बेयाव सब दंजोबो माथो इनै फिसा फिसा ख्रि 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 नैफोरबो दंजोबो इनै जासिगोनब्रा ओइ डिजेलनि मुथाया जोंबाय थादोंलै र' दे आयौ मादि खर' मावदों माथो माइखौ गिदो नामा नों बिमाखौथ' गियो ओमफ्राय माबाखौबो এবাৰ ঘৰৰ দিনতে জিতেন আৰু কানাই পাৰি আছিলে আমাৰ মাইটো ভিজি ল'ব লগা ইস মৰনো টিচাৰ পাই মই একদম ভয় লাগে আৰু ময়ো খাম বুলি ক'লে ইয়াত ভাগ নাই মাছে যেজান দিব পাৰিম কামৰা নাখালে নাকামৰে কৰিব আছে
Hey, sausnya saus. Saksi aduh lo. Haidana bikarkan sausnya kan. Ulta busau, uci busau. Sawa bustu bui. Mobil front. Ang kain na. Yuk gila, ifro. Ya, naik bodoh. Mayo nagirin ada gila ba? Oh ini nengnyawso, ini ifro sidredo ini bidia. Ifro das bergerak bara trennya. Yang ada ya, gue jauhin bra. Palting, arbau. Atas lebok. Beri lep kakak, ulta paltang kam sih. Oh, iku. Bima gue jauh bra saya. Nih biaya saya gue jauh naiknya karbannya gila, singnya siapa sih? Unboxing kalah berapa? Asam, yar, bu. Apa nih yang gila namanya? Mana? Mana standar? Namanya? Nah. Bisa nanggung tahun. Ada ke tahu festival. Baru berhalai. Itu yosu mana menanggung dari saya juga. Nanti berehan grama kasih 10,000 baht. Oke, sobo lo kote busy. Oh, jo, mobile tuh mau busy udah mau. Nih guys, eवगासिनो जोंनिया मोनहां अबस्थायाव फैबाय. Guys, nih जोंनि बेरेया मोनबाय. जाबाय. एबार जानोसै. बुरजाथारना बुस्थुआ. Naga no? Boleh dah. Alu besar. Sama aku pernah mengasih cara. Iyo pak, sebelum mau kemana tuh? Hey, ini ya.
दिनै गुमैया जि मोजां जागासिनो जि गोथाव नुखादों खुदै गलायलायबाय आंना दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय